सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना दिनैनि समावहाय जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन हरनाय लेखा बिथां फैलाव बसुमतारिया जे मैया हरखाबै जोंखौ नागारनानै थांबाय, बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबनानै जि केन्डेल लाइट सावनाय हाबाफारि लानो होदों। तो जोंबो सालबारि जिल्ला कमिटिनिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंहा बिसानि बेन्दोङाव गासै मोन 17टा डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दङ। बे डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बे हाबाफारिखौ लानो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जादों। जोंबो बे हाबाफारिखौ लानो मोननानै थारैनो माने गोसोखौ एसेबाबो रेजें मोनदों। बिथांनि मुङै इसोरनि खाथियाव आरज गाबनो मोननानै गोसोखौ एसेबाबो जोङो माने गोजोनग्लायनाय मोनदों। दा जियानो जादोला मानो फैलाव बसुमतारिया जाबाय जोंनि बर' हारिमुनि हाथरखिफोरनि थरसे हाथरखि। मानोना जों जेब्ला उन्दै सममोन, दा जों उन्दै समनिफ्रायनो जों बिथांखौ मेथाइ रोजाबनायबो नुदोंमोन, बेनिफ्राय स्टेजाव एक्टिं खालामनायबो नुदोंमोन। आरो देरनायनि उनावहाय बिथांमोननिफ्राय इन्सपिरेसनखौ मोननानैनो जोंबो नैबे हारिमुआव आगान होजेनदोंमोन। दा मख'फानाय जायोदि जेला जोङो हायनामुलि पार्ट 1खौ खालामजेनदोंमोन, अब्ला बे समावहाय जोंनियाव एक्टिंनि जेबो नलेज गैयामोन। बेबायदिनो टेकनिकेल लाइनाव जोंहा जेबो माने रोंगौथि गैयामोन, जेबोखौनो बुजि मोनामोन। बेबायदि समाव जोङो फैलाव बसुमतारिखौ लेंहरनानै हायनामुलि पार्ट 1खौ डाइरेक्सन होनो थाखाय जोङो लेंहरनाय जादोंमोन। आरो बिथांनि डाइरेक्सनावनो हायनामुलि पार्ट 1खौ खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव हायनामुलि पार्ट 2खौबो बिथाङानो डाइरेक्सन होदों। दा गतिके बिथांखौ जोङो दाबो गुरु हिसाबै मानियो आरो मानिबाय थागोन। दा बिथां फैलाव बसुमतारिया जोंनि बर' हारिमुआव जेसेबांखिनि बिहोमा होलांबाय, थारै बियो मख'जाथाव। जों बर' हारिया बिथांखौ मालाबाबो बावनाय नङा। खिन्थु दिनै बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै गोमालांनाया थारैनो जोंनि बर' हारिनि हारिमुनि मोनसे गेदेरथार खहा। जाय खहाखौ फोलोमनो गोनांब्ला जोंनो गोबाव सम नांगोन। दा बिथांजों आंहा माने खोब खाथि सोमोन्दो दंमोन, नखरारि मोनसे सोमोन्दोबो दंमोन। सानफ्रामबो रायलायोमोन, लोगो मोनाबाबो मबाइल फनाव जोङो रायलायोमोन दुखु दाहा बायदिसिना खोथाफोरखौ लानानै। दा दिनै जे बिथाङा जोंनिफ्राय गोमालांबाय, बेखौ एसे फोथायनो गोब्राब मोनबाय थादों। मानोना बिथाङा जे मैया रुंसारि जालांबाय, बेबायदि माने थैनांगौनि जेबो माने परिबेस गैयामोन होननानै आं बुंगोन। नंगौ, बिथाङा गोलाव समनिफ्राय लिभारनि एसे प्रब्लेमावहाय ट्रिटमेन्ट लाबाय थानाय जादोंमोन। बिथाङा चेन्नाइआवबो थांनानै बेफोर ट्रिटमेन्टखौ लाहैदोंमोन आरो माने मथा मथि हामबायानोमोन। खिन्थु मैया हरखाबै बिथाङा हां लानायावहाय एसे खस्थ' मोनदों होननायखाय नखरनि मानसिया बिथांखौ गुवाहाटीनि डाउन टाउन हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन। बे बाथ्राखौ बिलिफां समाव आंनो नखरनिफ्राय फोरमायहरदोंमोन। तो दिनै फुङावहाय आङो बिथांखौ लोगो हमहैनो गोनांमोन, खिन्थु हरनि गेजेराव माने 10 बाजिनि गेजेराव आंखौ फिसालाया फन हरनानै खोन्थाहरबाय जे जोंहा आफाया गैला होननानै। आङो माने हरखाबै शक जादोंमोन, बेखौ माने फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। दा जियानो जाथों मानो, बे जाहैबाय माने गसाइनि गेलेनाय, गसाइनि बिथोन। जा फोथायनो गोसो गैयाबाबो फोथायनांगोन मोगथांखौ। दा जियानो जा, बिथां फैलाव बसुमतारिया जोंनि गेजेराव अराय माने जोंनानै थाबाय थागोन। बावैसो साननि उनाव बिथांनि आद्र श्राद्धखौबो खालामगोन, बेखौबो माने नखरनि मानसिजों दहाय जोङो रायलायबोनाय जादों। निस्सय जेसेबांखिनि हायो जों सालबारि डिस्ट्रिक्ट बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना बिथांनि बे श्राद्धखौ माने एसे मोजाङै खालामनायनि सिन्थाखौ खालामनाय जादों आरो खालामनो नाजागोन। बिथां रुंसारि फैलाव बसुमतारि, बिथांनि रुंसारि जानायाव थारैनो जोंनि ओनसोलनिल' नङा, गासै बर' हारिनो, गासै आसामनिनो जोंनि हारिमुनि बेलायाव सासे जोबोद राफोद हारिमुवारि जों खोमानानै लाबाय। बिथांनि रेडिअ' आर्टिस्ट, टिभि आर्टिस्ट, ड्रामा आर्टिस्ट, रिलिक्स, बिथांनि जिखिनि अबदान होलांबाय, बे अबदानखौ, बे बिहोमाया थारैनो जोंनि थाखाय जोबोद खहा जाबाय होननानै आं सानदों। आं गिबियावनो बिथांनि जिउमाया जेरावनो थायाथों मानो आलो गोजोनै थाहैथों होननानै आङो
गसाइनिसिम आर'ज गाबबाय। थारैनो बिथांनि बिहोमाया आंनि नोजोराव गोबांमोन बर' हारिनि थाखाय हारिमुनि बेलायाव। बिथाङा सासे रेडिअ' आर्टिस्ट, बिथाङा सासे ड्राम आर्टिस्ट, बिथाङा सासे लिरिसिस्ट। बिथांनि बेफोरबायदि सोरजिनाया जोंनि बर' हारिनियाव सुख'हायै खहा जाबाय। बिथांखौ जों दिनै सालबारि जिल्लाया बिथांनि जिउमानि आत्मानि थाखाय जों दिनै आलारि बाथि फोजोंबाय। बिथांखौ आं खावलायगोन जेरावनो थायो गोजोनै थाहैथों। जाय समाव जोङो बिथांखौ लोगो मोनजेनदोंमोन बै समनिफ्रायनो बिथाङा जोंखौ मोसानायाव लाबथिङोमोन, मेथाइ खननायाव लाबथिङोमोन आरो जाय समाव जों सेंग्रा राफोद जायो बे समाव बिथांखौ जोङो मोनसे खुला गान थियेटार खुलिदोंमोन। बे थियेटारावबो जों बिथांखौ मोनबोदोंमोन। बिथांनि मावनाय, बिथांनि साहस, बिथांनि मेंनो रोङि खामानि मावनाय बेफोरखौ नुनानै जोंबो जोबोद थुलुंगाखांदोंमोन। बिथांनि साहसआ जोंखौ जोबोद साहस होफादोंमोन। बिथांनि मेंनो रोङिया जोंखौबो मेंनो रोङि खालामदोंमोन। दा बिथांमोनदि राफोद मेंनो रोङै साहस गोनां जोंनि गेजेराव खोब खम। दा बेखायनो बिथांनि आइडिय'लजिखौ लानानै जोंनि ओनसोलाव जेन बिथांबायदिनो राफोद मेंनो रोङै साहस गोनां हारिमु सिबियारि ओंखारबावथों आं बेखौ खावलायगोन। दिनैनि बे दुखुनि समाव आं गोबां बाथ्रा बुंलिया, बेखिनिखौ बुंनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय अननायखौ जासिहरबाय आरो गोदान बोसोराव नोंथांमोननि अराय गाहामलायथि हरबाय। दिनै जोंनि गेजेराव सासे आखा फाखा सासे महरगिरि, देंखोगिरि फैलाव बसुमतारी बिथाङा रुंसारि जालांनाय बे जि रादाब बे जोंनि बर' माहारिनिल' नङा दुलाराय आसामनि गासै सुबुंफोरनि थाखाय दुखु गोनां होननानै जों बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिथाङा बर'निल' नङा, असमिया सिरियेलावबो बिथाङा जथेस्थ' मुंदांखा जानो हादोंमोन। खाप्लांखायावबो बिथाङा ओंखारदोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा बेहरबारि आउटपस्टआव जथेस्थ' मोजां मोनसे रल लादोंमोन। दा बेहरबारि आउटपस्टआव बिथाङा बर' रावखौ माने फेस्लानि गेजेरजोंब्लाबो माने एस्टाब्लिस खालामलांनो बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा आरो। दा बिथांनि खहाया, बिथांनि रुंसारा जोंनि थाखाय माने जोबोद दुखु गोनां। जोंनि बर' माहारिनि माने थरसे अलंबार माने गोमोरलांबाय होननानै जों बुंनांगोन। दा फैलाव बसुमतारी बिथांनि सोमोन्दै आं जा मिथिगौ बेखौ सुंद'हाय आङो दिनै गासै खोनासंगिरि बिथांमोननिसिम आङो फोरमायहरनो नागिरदों आरो जायफोर महरगिरि, देंखोगिरि बिथांमोना जाहाथे बिथांनि जिउ खौरांनि मथे एसे मोनथियो। फैलाव बसुमतारीया जोंनि कख्लाबारि सापागुरि मौजानि, बिथांनिया सापागुरि मौजा गोलैयो, बागाजानि गामियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन। बिथाङा आंनिख्रुइ एसे दुइसिन बैसोआव। बिथांखौ आं लोगो मोनजेनदोंमोन 1987 मायथाइयाव। जेब्लानाखि जोङो जोंनि कख्लाबारि आथिखालाव केशब नोगोर, बै समाव फुख्रिपारामोन, बेयाव जोङो बे केशब नोगोर दानि आरो गोदोनि जि फुख्रिपारा सक बेखौ मिरु खालामनानै जोङो मोनसे हारिमु आफाद गायसनदोंमोन। बे हारिमु आफादनि मुङानो जाबाय कख्लाबारि बड'सा हारिमु आफाद। बे आफादखौ गायसननायाव दङमोन जोंनि ओनसोलनि बै समनि एबसुनि बिबानगिरि मावथि बरखाग्रानि जाहा रंजालु बसुमतारी, देबेन्द्रजित बसुमतारी आरो फाख्रिगुरि गामिनि राजिब बसुमतारी, कख्लाबारि गामिनि रुंसारि जालांबाय बिथाङा लहित बसुमतारी, बेखिनि मानसिया लोगो नांनानै बे बड'सा हारिमु आफादखौ गायसनदोंमोन। बै आफादखौ गायसनदोंमोन 1986आव। 87आव जोङो मोनसे खोथाखौ सिन्था खालामबाय। बे आफादाव आंखौ एथक कमिटिनिबो सेक्रेटारि हिसाबै
बिबान गथायदोंमोन आरो बेनि उनाव 1987आव फुल प्रेजेड कमिटि गायसननानै पुनर आंखौनो माने गाहाय सेक्रेटारि हिसाबै सायख'दोंमोन। दा खोथाया जाहैबाय मा जोंनि ओनसोलाव बर'नि मोसानाय बागुरुम्बा, बारदै सिख्ला आरो बर'नि बेफोरबायदिनो खेराइ मोसानाय, सत्र'लि मोसानाय बेफोरखौ फोरोंग्रा हिसाबै जोङो सासे मानसि नागिरदोंमोन। बे नागिर जों मोनबाय जे मोनसे समाव जानो हागौ 1985 जानो हागौ बे सनाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारीजों दिल्लीयाव मोसाहैनाय बागानपारा खाग्राबारि गामिनि साबित्रि सैनारि बे आब'आ बिथाङा रुंसारि जाबाय दिनैनिफ्राय कय बोसोरमान आगोलाव। दा बिथाङा जोंनि खाथिनिनो अदालगुरि गामियाव हेमसि सोरां थियेटाराव बे मोसानाय फोरोंनो फैदोंमोन। बिथांजोखौ जोङो थांनानै जों लिंहैबाय जे जोंनो जोंनि हारिमु आफादाव माने मोसानो फोरोंनो फैनांगौ। बे लेखायै जों बिथांखौ लिंनानै लायबाय, बिथाङा फैबायबो। बिथांखौ आंनि न'आवनो दोननानै मास मोनसे दोननानै बर' मोसानायखौ फोरोंनो होदोंमोन आरो बे मोसानायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बे हारिमु आफादा बायदि जायगायाव मोसाहैनानै मोजां मुं खामायनो हादोंमोन आरो धेमाजिसिम मोसाहैदोंमोन जोङो। दा जियानो जाथों जेब्लानाखि बे साबित्रि सैनारि आब'खौ बिदाय होनायनि सम जाबाय मास मोनसेनि उनाव बेयाव फैलाव बसुमतारी बिथाङा माने खाम दामग्रा हिसाबै जों बिथांखौ हांख्रायना लाबोदोंमोन। जोंनि जायगायाव हयथ' सेंग्रा गथ' खाम दामग्रा गोरों गैयामोन, बेखायनो बिथांखौ आं निजेनो थांनानै बिथांखौ लिंना लाबोदोंमोन। दा साबित्रि सैनारि आब'खौ बिदाय होनाय समाव माने दोंसे मेथाइ रोजाबदोंमोन बिथाङा। बे मेथाइखौ रोजाबनायाव आब' साबित्रि सैनारिया मोदै हुगारदोंमोन, गाबदोंमोन आरो जोबनायाव बुंदोंमोन जे फैलाव नोङो मेथाइ रोजाबनायखौ नागारनो नाङा। नोंनियाव आं मोनसे माने गुन नुनो मोनदों। नोङो मोनसे समाव गेदेर आर्टिस्ट जागोन, नोङो मेथाइ रोजाबनायखौ नागारनो नाङा। आरो थिग बेफोरबायदियैनो बिथाङा रोजाबनायखौ लाखिबाय थादोंमोन आरो नै दिनै जोङो मोनथिगोन, बयबो मोनथिगौ दे फैलावआ सासे मोजां आर्टिस्ट सिंगारबो आरो बेनिफ्राय बिथाङा माने मोजां फावगिरिबो। थिग बेफोरबायदिनो फैयै मोनसे समाव मा जाहैबाय जानो हागौ 1991-92 बिएलटिआ अब्लानिया सिजफायाराव दंमोन। जोङो जोंनि ओनसोलनिनो साब्रैसो सुबुं लोगो नांबाय जेरै जों दिनै बुंनांगोन प्रिन्सिपाल माने केसि मिउजिक स्कुलनि सानसुमा गयारि आरो बिदिनो गपाल बर' आरो बिदिनो दिनै जायखौ दाब्ला होननानै मिथियो जगत बर' आरो आंनिनो सासे लोगो थिखादार लोगोमोन बिथाङा जनधर मोसाहारि। जों ओरै लोगो नांनानै मा खालामबाय जे केसेट मोनसे दिहुननो जों लाबाय जावलिया गोसो। बे जावलिया गोसोआवबो बिथाङा माने दोंसे मेथाइ रोजाबदोंमोन जा जानो हाया। बे दोंसे माने गोदान मेथाइखौ बिथाङा रोजाबदोंमोन, नोंखौ आं बावनो हाया। जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया। दा बेफोरबायदि मेथाइखौ रोजाबनानै बिथाङा जथेस्थ' मोजां मुं खामायदोंमोन आरो ओरैनो आं दिनै बुंगोन बे साबित्रि सैनारि आब'आ जा फंसे खोथा बुंदोंमोन जे नोङो मोनसे समाव बिराद गेदेर आर्टिस्ट जानो हागोन, नोङो रोजाबनायखौ नागारनो नाङा। गतिके दिनै बुंगोन जानो हागौ माने साबित्रि सैनारि आब'नियाव हयथ' माने माबा मोनसे साइक'लजि गियान दङमोन जायनि जाहोनाव बे फंसे बाथ्राखौ बिथाङा बुंनो हादोंमोन। दा खोथाया जाहैबाय मा जे फैलाव बसुमतारीया बिदिनो जौगालांबाय, बिथांनि न'खरा जथेस्थ' अभाबि न'खरमोन। जियानो जाथों जोंनि गोदान आथालनि जाय सेंग्राफोर जाय सिख्लाफोर बिथांमोना जुदि कालसाराव हारिमुआव जुदि जौगालांनायनि मोनसे मिजिं जुदि लादोंब्ला फैलाव बसुमतारीया जाबायदि नारा नाथा नाजानानै माने दिनै नैबेखिनि समसिम सौफैनो हादों बेफोरबायदि जाहाथे नाजायो। आरो आं बुंबावगोन जोंनियाव माने मोनसे मा दङमोन जोंनि बे केसि मिउजिक स्कुलनि सिङावनो मोनसे थियेटार पार्टि दंमोन, खुला थियेटार पार्टि जावरिखां नायजाब आफाद होननाय। बे जावरिखां नायजाब आफादावबो बिथाङा सासे मोजां फावगिरिमोन आरो रोजाबगिरिबोमोन। थिग बिदिनो बिथाङा सोरां मन्जु थियेटारावबो मोनसे समाव थादोंमोन, बेयावबो बिथाङा माने रोजाबगिरिमोन। दा फैलाव बसुमतारी बिथांनि माने
जिथुनिखि हारिमुआव होलांनाय बिहोमा बियो थारैनो बुंनानै एसे समनि गेजेराव बुंनानै फोजोबनो हानाय नङा। आं दिनै नैबे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनायनि बेलायाव जोंनि माने सालबारि जिल्ला सिने आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय जाथेनाखि केन्डेल फोजोंनायनि जे हाबाफारि बेखिनि समाव बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो बेनि थाखाय आं आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबहरबाय आरो बिथांनि न'खरा जाहाथे अरायबो जौगालाङो, बिथांनि गथ' गथाय, बिथांनि बिसि, बिथांनि बाय बाहागिफोरा जाहाथे अरायबो जौगालांनो हायो, अरायबो गोजोनै थानो हायो आरो बिथांमोननि गोजोननि थाखाय जौगानायनि थाखाय बिथाङा जाहाथे सोरगोआव थानानै बिथांमोनखौ अरायबो दिथि हरबाय थायो बेखौनो आङो आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबहरबाय। बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोसो गोरबोनि दुखुखौ फोरमायनाय जाबाय। बिथां फैलाव बसुमतारिया जोंनि बे सिमला हालामनि सासे जेरैथिंजायबो आखा फाखा सासे रिंगुदामसा होननानै बुंजागोन। जोंनि सिमला ओनसोलल' नङा, बिथाङा बर' हारिजों लोगोसे दुलाराय आसामनिनो सासे मुंदांखा रिंगुदामसा। नैबे बाथ्राखौ बुंनांगोन, गिबियावनो बिथाङा नैबे सिमला मिउजिक स्कुलाव क्लासिकेलनि क्लास लादोंमोन आरो बेनिफ्रायनो बिथाङा गिबि बिखारत जानो हायो। बिखारत जाखांनायनि उनाव बिथांनि जिथु फोथार, संगितनि बेलानि जिथु फोथार, बियो एसे गुवारसिन जालाङो। नैबेखौबो मख'जायो, सिमला मिउजिक स्कुलनि दैदेननायावनो जावरिखां थियेटार मुंनि मोनसे थियेटार दिहुननाय जादोंमोन आरो बे थियेटार दिन्थिफुंनायाव दाब दाब जायगायाव बेखौ दिन्थिनाय जादोंमोन आरो बेहाय फैलाव बसुमतारियाबो सासे फावगिरि महरै बाहागो लादोंमोन। बिथाङा डकाइतनि मोनसे रल लादोंमोन। डकाइत माने मोनसे भिलेन टाइपनि बिथाङा रल लादोंमोन आरो बेहाय जोबोद मोजां एक्टिंखौनो बिथाङा खालामदोंमोन। बे थियेटाराव दैमासा ब्रह्म लिरनाय, बयबो रायजो राजाफ्रा फैला मेन्डेला होननानै मिथियो, बे मेन्डेला ब्रह्मआ लिरनाय गिबि बर'नि टेलिफिल्म, बे टेलिफिल्मखौ केसि सिमला मिउजिक स्कुलनि दैदेननायाव दिन्थिनाय जादोंमोन आरो बेखौ मेन्डेला ब्रह्मआनो लिरदोंमोन। बेनि उनावहाय बे जावरिखां थियेटारावबो मेन्डेला ब्रह्म बिथाङाबो दंमोन आरो बे नायजाबखौ लिरदोंमोन बाबुल कुमार ब्रह्म होननाय। नायजाबनि मुङा जाबाय सोर बिजिरगोन नायजाबखौ गोबां जायगायाव दिन्थिनाय जादोंमोन गिबि बोसोराव आरो नैथि बोसोराव जोङो गोमानाय डायरि मुंनि बाबुल कुमार ब्रह्मआनो लिरनाय बे नायजाबखौ दिन्थिनाय जादोंमोन। बेनो गिबि जागायनाय होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो बेनि उनावनो बिथाङा रेडिअ' आर्टिस्टबो जाबाय। रेडिअ' आर्टिस्ट जानायनि उनाव गोबां मेथाइ रोजाबनानै बिथाङा सिनायथि होनो हाबाय, मुंदांखा जाबाय आरो बिनि उनावनो लासै लासै जागनिबान केसेट दिहुनदोंमोन। नोंथांमोना बयबो मिथिगौ, रायजो राजाया मिथिगौ। एबसुनि गायसनगिरि आफादगिरि बानेस्वर बसुमतारि, आगदारि बानेस्वर बसुमतारि बिथाङा लिरनाय फैलाव बसुमतारि आरो आंबो निजे देंखो होदोंमोन। बे जागनिबान मुङै 8था मेथाइ बेहाय रोजाबनाय जादोंमोन आरो बेहाय फैलावआबो रोजाबदोंमोन आरो गुबुन गुबुन बिके मन्थागुरिया, पुर्निमा स्वर्गियारि बिथांमोनाबो रोजाबदोंमोन। आरो बिनि उनाव जावलिया गोसो, बे जावलिया गोसोआ बिनि जिथु मेथाइफोरा जा जानो हाया बे मेथाइखौ बेहाय होनाय जादोंमोन। बेक्तिगत भाबै बुंनाय जायो, आंनिबो बेहाय दंमोन खायसे मेथाइ। बे जावलिया गोसोनि जा जानो हाया बे मेथाइजों बिथाङा जोबोद मुंदांखा जादोंमोन आरो बिनिफ्रायनो बिथाङा मुंदांखा जालांबाय थायो आरो मुङा गोसारसिनो। बिनि उनाव उन दाहा केसेटआवबो बिथाङा
दंमोन बिनि अनगायैबो नायजाबनि फोथारावथ' मेरला दंखाथारो बिसाजों बिथाङा इयुनावहाय सोमोन्दो जायो बिसाजों सोमोन्दो जानायनि आगोल खिन्थु हारिमु आफादजोंबो बिथाङा सोमोन्दो दंमोन बर' दुलाराय बर' हारिमु आफाद बेजोंबो बिथाङा सोमोन्दो दंमोन दा बिथाङा जोंनिफ्राय गैयि जालांनायाव जों आसलथे जोबोद खहा जादों जोंनि ओनसोलनि गोबां खहा जादों संगीतनि बेलायाव बेखौ जोङो बयबो दुखु फोरमायदों आरो बिथांनि मावफारिनि सोमोन्दै बिथाङा मावनायनि खामानिनि सोमोन्दैथ' गोबां मेरला दंबावो बुंनो गोनां बेखौ खम समाव बुंजोबनो हानाय नङा गतिके बिथांनि बे रुंसारि जानायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों दुखुखौ फोरमायनाय जाबाय मोनाबिलिनि गोजोननाय जासिबाय बयनोबो दिनै मोनसे हाबाफारि जोंनि बेयावनो बयबो थुबुर जानो हादों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुबैयै जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटिनि हांख्रायनायाव आरो बिथांमोननि बानजायनायावनो जोंनि नैबे कख्लाबारि ट्राइबेल रेस्ट हाउस एबा कख्लाबारि जिरायसालि बेयाव नै मोनाबिलि 6 बाजियाव जों बयबो ज' जानो हादों आरो बिनि जाहोनानो जादों मैया बिलिफां समाव 9:40 जोंनि बे हालामनिनो सासे मुंदांखा हारिमुगिरि महरगिरि लिरगिरि रोजाबगिरि बयबो मिथिगौ बिथांखौ बिथाङानो जाबाय फैलाव बसुमतारी जोंनि बयनिबो अनजालु बे ओनसोलनि सासे आगोमा जाखांफुनाय आर्टिस्ट बिथाङा रेडिअ आर्टिस्टल' नङा टिभि आर्टिस्ट आरो गुबुन गुबुन प्लेटफर्मावबो बिथाङा माने जौसाङाव गोबां मानसिखौ गोजोन होनो हानाय बायदिसिना फाव फेसनजों बिथाङा बाहागो लाग्रा सासे गेदेमा महरगिरिमोन बिथाङा हरखाबै रुंसारि जानानै थांदों जोंनि रायजो राजाया बे खौरांखौ मैया मोनायावनो मोननानै जोबोद बागदावखांदोंमोन मानोना सरासनस्रा बिथाङा जोंनि हालामाव थाया दा बिथाङा गुवाहाटियाव थायो बेखायनो गोबाङानो बेखौ बेबायदि माबा मोनसे हरखाबै जिउ गोमालायगोन बे खौरांखौ साननो हायाखैमोन नाथाय मैया हरखाब टिभि बा गुबुन गुबुन मिडियानि गेजेरजों फोसावजानाय खौरांखौ खोनानानै बयबो दुखु मोनदों आरो दिनै फुङाव बयबो बिथांनि न'आव बागाजानियाव बिथांनि गावनि आंगो न'आव थांनानै जों बयबो थुबुर जाहैनो हादों बिथांखौ जोङो जोबथा समनि थाखाय दिनै बयबो लोगो लालायनानै बिदाय होदों इसोरनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि जिउआ गोजोनै रुंसाराव थाहैनो हायो बेखौ आसा फारिनानै जियानो जाथों फैलाव बसुमतारीखौ जोङो खालि जोंनि बे सिमला हालाम बा कख्लाबारि हालामल' नङा दुलाराय आसामावनो बिथांखौ बयबो मिथिगौ बिथांखौ सासे कमेडि रोजाबगिरि हिसाबैबो मिथिगौ आरो बैसागुनि सासे गेदेमा रोजाबगिरिबो होननानै मिथिगौ बिथां बसुमतारीया थारैनो सासे गमा बा असे महरगिरिमारमोन माने बिथाङा जिउयै माहामै बे रोजाबनाय खननाय बा बायदिसिना फाव फेसन खालामनाय खामानिखौ महरगिरिनि खामानिखौ बिथाङा जोबोद गोरबोनि गोसोजोंनो आजावनानै लानो हादोंमोन बेखायनो बिथाङा मुंदांखा जानो हाबोदोंमन बावैसोनि समनि गेजेरावनो बिथाङा 1970 मायथाइयाव जोनोम जादों होननानै जों मिथिना मोन्दों आरो सापागुरि कख्लाबारि हाइ स्कुलाव बिथाङा फरायदोंमोन आरो बिनिफ्राय बिथाङा मेट्रिक आनजाद उथ्रिनायनि उनाव गोजौ थाखोनि फरायनाय खामानियाव बिथाङा आगान सुराखिसै बिथाङा बे आरिमुनि खामानि रोजाबनायनि खामानियावनो मुखुब जादोंमोन दा बुंनो थाङोब्ला बर'फोरनि गेजेराव बेबायदि दुलाराय आसाम नाङैनो मुंदांखा जानो हानाय जोंनि महरगिरिफोरा आसि बिजौआवनो साननो हायो बे सानजानायनि मादाव बिथाङाबो सासेमोन बिथाङा असमिया फावआवबो फाव लादोंमोन असमिया सिनेमाफोरावबो सुंद' रिलफोरावबो लादों बिथाङा एबा बे सिरियेलफोरावबो लादों आरो जोंनि बर'नियाथ' दंसैयानो गुबैयै असमियानि खापलांकाय आरो बिनि उनाव बेहरबारि आउटपस्ट आरो दाबावैसो बिथाङा बबेबा मोनसे सिनेमायाव शुटिं खालामगासिनो दंमोननो दिनैबो शुटिं दंमोननो बै सिनेमानि नाथाय बेयो बन्द' जाना थांबाय बेफोरबायदि सिरियाल बा भिडिअ सिनेमा आरो फुल फ्लेजेड सिनेमा बेयावबो बिथाङा बाहागो लादों आरो बर'नावथ' गोबाङावनो दङ दा बेफोरखौ आं दिनै बुंजोबनो सानाखै जियानो जाथों मानो बिथांबायदि गोसो गोथारै
हारिमु सिबिनो थाङोब्ला आसलते साक्सेस जानो हायो आरो बिथाङाल' नङा जोंनि जायगायाव गोबाङानो दङ जेनेबा बिथांमोना माने बेजों बे मोनसे इन्सपायार जालायनाय थारमाने जायफोरानोखि सिगां दावगालांदों बिथांमोनखौ इन्सपिरेसन हिसाबै लानानै जेरै फैलाव बसुमतारिया दावगादों आथिखालावबो जोंनि जायगायाव दङ जेरै जोंहा फैलाजि बरगयारि बा मेन्डेला दा बिदिनो आरो गोबां जाखांबोनाय जोंनि दाबावैनि दुलाराय आसाम नाङैनो मुंदांखा हेलेना दैमारि दा बिथांमोन दङ बेबायदिनो हारिमु मुलुगाव दिनै बुंनो थाङोब्ला बाक्सा जिल्लायानो गोबां मुं खामायनो हादों दा बेफोर मुं खामायनो हानायनिनो गुदियानो जाहैबाय फैलाव बसुमतारिमोन बायदि अरायबो नांथाबनानै थाग्रा फावखुंगुरफोरनि जिथु नाजानाय बै नाजानायाव इन्सपिरेसन मोननानैनो जानो हादों होननानै आं सानो दा जियानो जाथों मानो जोङो बिथांनि हरखाब बे सुंद' जिउखौल' बारहोनायनि उनाव हरखाबै रुंसारि जालांनायाव जों दुखु मोनदों आरो जोंनि हारि बर' हारि बिखेखै गुबैयै बर' हारि आरो जोंनि जे हारिमु मुलुग जोंनि महरनि मुलुग बेयाव जोंहा गोबां खहा जादों होननानै जों सान्दों दा बेखायनो बिथांखौ गोसोखांनायनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि उनफिरिया जायफोरा दं बिथांमोना बिथांनि आद्रा मावलांनो थालांनाय खामानिफोरखौ जाहाथे आरो बांसिन साबसिन आबुं महर होनो हायो बिनि थाखाय नाजागोन होननानै आं आसा फारिदों आरो बिथांनि आगानखौ संलांनो थाखाय आङो जोंनि हारिमु मोजां मोनग्रा महरगिरि बिथांमोननिसिम आंनि खावलायनायखौ बुंनानै बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो हायो बिथांनि न'खरा जाहाथे बिथांनि दुखु दाहाखौल' सानबाय थायालासिनो इयुननि संसार जानो थाखाय जिखिनि दावगालांनांगौ बेबायदि हाबाफारि बा बेबायदि खामानियाव मुखुब थागोन बेखौनो आसा फारिनानै आं नोंथांमोननो बयनिबो दिनैनि नैबे हाबाफारियाव ज' जानायनि थाखाय साबायखर जासिनानै आंनि बुंनायखौ बिथांनि सोमोन्दै बुंनायखौ बेयावनो फोजोब्बाय गोजोन